बिथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै दा जोङो माने मिस्टारनि लोगोनि बिसिनि रुमाव माने बिसिनाव मैगं दं आरो मैगं गायदोंनो आरो ओंखायनो मा मैगं दङ बेखौनो लायना फैनो नागिरदों आरो दा ओंख्रि जानो थाखाय ओरैनो माने बेरायथावथाव थांसै आरो ओरैनोथ' थांबाय थानायबो जाया ओंखायनो दिनै थांनो सानदों आरो मा मैगं गायदों नोंथांमोननोबो खोन्थागोन र' थांनानै सहैबाथाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांबाय थानोसै डाइरेक्ट बिसोरनि न'आव लोगो मोनहैनोसै आरोना बारा गोजान नङा खाथिसो। नै बेकारिनिफ्राय मेथाइ लांनोसै आरो एसे मा दं नायना लाग्रोनि र' बिराद बरिया दंखायो। बेस नहीं हाँ एक इदिको मोनसे लांना दे इदिको आज को ना बरिया मेथाइ दंखायो मोनथाम लासै एक लादो अरे तीनटा दिबो केक गोजा आरो ना बरिया खाना केकआ सौफैबाय मालाय न'खौनो नै सौफैबाय आरोना इनि न'आ नै सौफैबाय आरोना जोङो मालायनि फुल गायना दोनसोदो इसानि मालिकआ बारा बिसोरना सौफैबाय आरोना जोङो माथो खोनायाखैनो मालाय बिबार गायना दोनसोदो सना मालिकपुरिया नै गुवार जाथारदोंना इसोरना गुवारखाय नै बिसानि लटारियाव मोननाय हांसोआ जो आरो जोलाना अ मानै लायानै जाबा लस जागोन ना मासे आथिं थाबाय थानांगोन पाटिसो अ बिसाना मैगं गायनो जायगा दं आरोना नै गुवारैनो दं बिसिना बरिया सान्दुं नांखायो नै सान्दुंआव जिरायना दं आरोना जों नै जोंहा साहा लोंनोसै गोथावनो बै नारेंखल दंफाङाव ना फिथाइयानो थायानो माने फिथाइ थायो ओमफ्राय केरकुटुवाया जाजोबलाङोनो माने इनिना गब्लं जाना दं गय फिथाइखौ जाया आरोना ए होमबा गायनाया लससो जागोन माथो गायालासिनोसो दोननांगोन इयाव नङा बे होनांगोन आरोना बेसे होगोन दे गोरा जाबा जानो हायाना गोरलैयावसो अखा सिफायजोबो ना बिसोर नै बिबारा जि मोजां बारना दं आरोना बिसिनाव नै बिसाना बागाना मुलाया बेदर थांदों आरो बारा थाङाखै खोमा ना ए अ मैथाया फिथाइ थायलायदों ने बिलाहिया एसे फिसासो ना रानलांबायलै माथो इने आं होनबाय प्लास्टिकआव बुरजा सोनानै फ्रिज दं फ्रिजआव दोननोथ' हायोना मुला लाबाय थांनोसै थांनोसै जोंहा दा बाय मैगं थिखोना लाबोबाय इसानिफ्राय नै हम शपिंआव एसे हाबलांनोसै Masih mana bisa kulang nauli?
फिसाया दसेनो जोबथारोलै कलगेट गैया कलगेटखौ बावदोंसो आंहा बबेथिखौ लानो कलगेटखौ यो लंनि ए दाबरखौसो लाफ्लांदों आङो नै कलगेटखौ इखौसो लानायखौ यो आरो मोनसे दंबायोमोन ना हारसिं जामलांबाय थायोमोन ना देखिन मोनसे लानोसै मोनसे इदिया बिराद थाब मोनामगायो बेफोरो लादो मोनसे बेखौ नैलाय अदनिल नै ओइ नैलाय इखौसो होनदोंमोन आं इखौबो मोनसे लांना दोनसै इखौ मोजां मोनदोंलै आङो ग्रीन अलिभ मेगी लानोसै थाइबानि मेगियासो मोजांलै इखौसो लागोन आङो थाइबानिखौ न 10 टाका 20 टाका 30 टाका 40 50 टाकानि लाबाय आंनो होफेराखै इखौ दे लानायनि मोजां नंगौना नङा मोजां नङाबाथाय लस जागोन दे खिन्थु होनखाबाय आं बेखौनो लानोसै सबियाव देलायग्रा गोजा आरोना चॉकलेट थोरसि लथा नै बेयो जोबना दंमोन आंना बेखौ लांसै फिसाखौनो बेखौ देलायग्रा आरोना लाखांबाय आरोना दा न'आव थांसैलाय जाबाय शपिंआ जोंना थुदो हेबला केनेगा एटु नै सैमा फिसा फाननो लाबोदों 2000 फिनो थाखाय आरो सब सेम ब्लेक हां नगा कुकुर नगा रहे मानव भी नगा कुकुर भी नगा नगा ना हमें वो बिकिन पास मोजां नायनो बहुत पले न'आव सफैबाय आरो जोङो दा ओमफ्रायो मा मा लाबोखो जोङो मैगंखौ आरो मा मा शपिं खालामखो बेखौ नोंथांमोना आं दा खोन्थानोसै फारि फारिनो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै मुला लाबोदों आरो बे मुलाखौ नै मुला लाबोदों माइसुन्द्रि बाथोन जानो लाबोदों ओमफ्राय नै फुलिबो लाना फैबावदोसो गायनो थाखाय टाबाव गायना होनोसै ओमफ्राय नै बियो दावदै फुल होनोमोन ना दावदै फुल आरो इयो एसे गलाबहांबा आरोना पिंक कालारा बेखौ लाबोदों ओमफ्राय गुफुरा दं आरो जोंना बेखौ लाबोदों ओमफ्राय लाइ बेनिफ्राय नै इयाव दानि शपिं खालामना फैनाया मेगि इयाव मेगि गोजा आरो ओमफ्राय इयाव बिम साबोन लाबोदों इयाव अडनिल लाबोदों कम्फर्ट लाबोदों बिम साबोनखौनो मोनथाम स्टाइलनि लाबोदों आरोना नै ओमफ्राय कलगेट नै हिमालया निम फेस वाश लाबोदों नैबेबो आरो अडनिल बायसायानो ओमफ्राय इयो माबायदिथाय बेखौ बारा मोजां मिन्थिलाय लाङा आं बेखौ इउज खालामफेराखै आं बेखौ ओमफ्राय डब साबोन लाबोदों सार्फ लाबोदों नैबेखौ नै बेखिनिल' आरोना मैगंखौबो सायखानोसै आरो दा माबा सानजौफुनि ओंखाम जानो थाखाय नै लाइखौ सायखांबाय आरोना दा रुनोसै नै बरियाखा दा रुनोसै आरोना बेखौ नै माबा एसे दालि होदों आरोना एसेल'
याव बुरजा नुदों आरो दे केमेरायाव लाइजो रुफागोन आरो मानोना होमबा एसे दाद जानायनि आरो बिदैया लाइखौबो होफाखानोसै ज'नो संख्रि एसे होनोसै बेनिफ्राय खोबना होनोसै एबार गोदौबाय थाथोसै नै जोंहा बैग्रि देनाय जानोसै आरोना नै थ' सान्दुङाव जाहैनि आयौ नै सामब्राम गुफुराबो गेब्लेबावाखै नै बिनि माबानाया देनाया सामब्राम गुफुराबो गेब्लेबावाखैहाय नों देनाया थोरसि गुवाराथ' लानांगौ नै मालाय माबाखौ गायबावबायसो माइसुन्द्रिखौ नैयावसो गायना जि फिसा थाबाबायो गायबाय आरो माबाखौलाय ओमफ्राय नै बेखौ लाबोनानै गायबाय आरोना नैयो जि गोजौ जाबाय माखासे नै पिनलु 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 फिसा फिसा या जि गोजौ जाबाय आरो बेफोर माने गुफुर गोजा आरोना नैयाव फांनै गायना होदोंमोन माने इदि माबा पिंक कालारखौ थैलांबाय आरो ओंखायनो बेयाव गायबाय नै जोंना ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय आरोना जानो थाखाय दहाय लाबोनाय ओंख्रिया बेफोरनो आरो माइसुन्द्रियाबो मुलायाबो लाइयाबो सब दहाय लाबोनाय गोजा आरो पुरा दिनैनि ओंख्रिया जेबो थाव गैया आरो मालाबा मालाबा बिदि ओंख्रिबो जानांगौ आरो बेसेथो थाव होनाय जाबाय थानो ना बेसेथो ना बेदर जाबाय थानो ओंखायनो दिनै सानबाय मा बिसिनाव लायनानै माने बिदि ओंख्रिखौनो जानोसै दिनै ना बेदर जेबो जाया होननानै बिदिबा जागोरना लानोसै